खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्गखौ बेखेवगोन अमित शाहया। दिल्ली लामानि मुंखौ सोलायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लियाव दिल्ली नोगोर निगमआ 1 मे 2025 खालि लाला लाजपत राय मार्गनि मोनसे बाहागोनि मुंखौ सोलायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग खालामगोन। कैलाश कल'नि मेट्र' स्टेशननि साखाथियाव 835 मिटार गोलाव बाहागोआव ब्रह्मनि मोनसे मुसुखाबो थागोन, जायखौ बर' सुबुंफोरनि बिफा महरै मिथिनाय जायो। मिरु नखर मन्त्रि अमित शाहया आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ताजों लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। आसाम सोरखारजों खुंजानाय मान बावनाया बड'फानि 35थि थैनाय बोसोरारि फोरबो। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ बिथांनि सन्मानाव गासै आसाम आरो बिटिआरआव 5 लाख लाइटफोर सावगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। बे गोबाव समनि दाबिखौ हेफाजाब होनायनि थाखाय एबसुआ हायुंआरि दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावदों। नैथि खौराङाव दङ एनडिएफबि केसफोरखौ गुवाहाटीनिफ्राय सोमोन्दो गोनां बिजिरसालियाव दैथायहरनाय जादों। एनडिएफबि केसफोरखौ जिल्ला बिजिरसालियाव लांनाय जाबाय। मोनसे गोनांथार राहा महरै गुवाहाटीनि स्पेसियेल सिबिआइ कर्टआ आद्रा थानाय गासैबो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एनडिएफबि केसफोरखौ जिल्ला बिजिरसालिफोराव दैथायहरनो बिथोन होदों, जेराव जाथायफोरा जादोंमोन। बिजिरसालिनि सुलुंनि बायदिब्ला गुवाहाटीआव एनडिएफबिजों सोमोन्दो थानाय मोन 9 केसफोरनि खोनासंनाय जागासिनो दं। मोनसे केस बिजिरनाया सिगांनिफ्रायनो बारहोखाबाय। गुबुन 8खौ दा कक्राझार आरो गुबुन सोमोन्दो गोनां जिल्लाफोराव लांनाय जाबाय। दायनिगिरिफोरनि गेजेराव एम बाथाजों लोगोसे गोजौ थाखोनि एनडिएफबि दैदेनगिरिफोरबो दं, जाय दा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बिसोरखौ थाबैनो जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जागोन। बिजिरसालिया बुंदोंमोन दि बे आगाना आयेनारि नेमफोरखौ मानियो, जायनि थाखाय बै जायगायाव केसफोरखौ बिजिरनायनि गोनांथि जायो जेराव दायआ जादोंमोन। बे आगाना बिजिरनायखौ गोख्रै खालामनो आरो थार बिजिरनायखौ रोखा खालामनो हागौ। थामथि खौराङाव दङ ओइचएस 2025 नि फिथाइखौ दिनै फुंनि 9 रिंगायाव फोसावगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ एक्सआव फोसावदोंमोन दि हायार सेकेन्डारि ओइचएसनि जोबथा आनजाद 2025 नि फिथाइखौ दिनै 30 एप्रिलनि फुङाव 9 रिंगायाव फोसावनाय जागोन। फिथाइफोरा आरिमु, बिगियान, फालांगि आरो हाबायारि आयदाफोरखौ लाफागोन। मन्थ्रिनि बायदिब्ला बे बोसोराव गासै आयदाफोराव गासै 3,02,420 फरायसाफोरा ओइचएस आनजादाव जिरायदोंमोन। आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डनि मोनसे गुबुन फोसावथायाव बुंनाय जादों दि फिथाइखौ उथ्रिनाय बिनायसाफोरनि रल नम्बर थानाय फिथाइ गेजेट महरै मोननो हागोन। फरायसाफोरा गावसोरनि डिजिटेल मार्कशीटखौ फुंनि 9 रिंगानिफ्राय थिखानाय वेबसाइटफोर एबा गुगल प्ले स्ट'रआव थानाय उपलब्ध एन्ड्रइड मबाइल एपनि गेजेरजों डाउनल'ड खालामनो हागोन। एपआ मार्कशीटखौ नायनो आरो डाउनल'ड खालामनो खाबुफोरबो होयो। जाफुंसार बिनायसाफोरनि थाखाय फोरमानलाइ काम मार्कशीटनि हार्ड कपिफोरखौ राननायनि अक्ट'खौ उनाव फोसावनाय जागोन। फेलें जानाय बिनायसाफोर आरो माखासे आयदा थाखोफोरनि सिङाव थानाय सुबुंफोरा गावनो गाव हार्ड कपिफोर मोन्नाय नङा, नाथाय गोनांथि जायोब्ला बर्ड मावख'आव आलादायै आर'ज गाबनो हागोन। बेनि अनगायैबो फिननाय लिरबिदांफोरखौ फिन नायफिननो नागिरनाय एबा गावसोरनि बिजिरनाय लेखा बिलाइफोरनि स्केन कपिफोर मोन्नो लुबैनाय फरायसाफोरा एएसएसइबि वेबसाइट https://ahscc.assam.gov.in नि गेजेरजों अनलाइन आर'ज गाबनो हागोन। फिथाइ फोसावनायनि साननै उनाव रिचेकिं पर्टेलखौ एक्टिभेट खालामनाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ साइबार क्राइम एलार्ट, आसामखौ नोजोर होनानै एआइ पावार्ड वाट्सएप स्केम। आसामाव मोनसे गोदान आरो गिथावना साइबार स्केमआ गोसारगासिनो दं। साइबार दायनिगिरिफोरा एआइखौ बाहायनानै सुबुंफोरखौ वाट्सएपआव कल खालामनानै बै अनजिमाफोरखौ बाहायनानै थगायगासिनो दं, जायखौ नुयो दि बिसोरो लोगोफोर एबा बाहागिफोरनि। बे स्केमारफोरा सिनायजानाय गारांफोरखौ कपि खालामो आरो खेबसे पासवार्ड अटिपि बियो। खेबसे जेब्ला बिसोरो अटिपि मोनो, अब्ला बिसोरो भुगिनांनाय सुबुंनि वाट्सएप एकाउन्टखौ आबुं सामलायो। भुगिनांनायफोरा अब्ला गावसोरनि एकाउन्टनिफ्राय लग आउट जायो।
फारसेथिं थगायग्राफोरा गावारि खारिखौ खावो आरो माब्लाबा रां बियो एबा ब्लेकमेल बाहायो। गुवाहाटीनि साइबार पुलिस थानानि साइबार क्राइम इउनिटआ सानसेयावनो बेबादि मोनबा केस रेजिस्टार खालामदों। सा 25नि बांसिन सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो अजद होखांबाय। साइबार सेलआ सुबुंफोरखौ सांग्रांथि होदों दि अटिपिखौ रावजोंबो रानलायनो नाङा आरो जायखिजाया सन्देह गोनां कलफोरखौ थाबैनो पुलिसनो रिपर्ट खालामनो थाखाय खावलायनाय जादों। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ काछाराव 6.7 कौटि रांनि फेग्रा बेसाद जब्द, सानै हमजादों। आसाम पुलिसआ फुङाव काछार जिल्लायाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। पुलिसआ गोसोम हाथायाव 6.7 कौटिसो रांनि 20,000 याबा टेब्लेट आरो 114 ग्राम हेर'इन जब्द खालामदोंमोन। काछारनि एसपि नुअल महत'आ बुंदोंमोन दि स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै पुलिसआ सिलचर बाइपासनि खाथियाव फुङाव गंसे गारिखौ होबथायो। सानै सुबुं 35 बोसोर बैसोनि हुसेन आहमेद लस्कर आरो 39 बोसोर बैसोनि जेनुल हुसेन लस्करआ ड्राग्सजों लोगोसे हमजादोंमोन। मोनसे मुलि संदानग्रा किटआ बेसादफोरखौ हेर'इन आरो एम्फेटामाइन होनना रोखा खालामो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि मुलिफोरा नसुंसेनि रायजोनिफ्राय फैदोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसाम पुलिसआ गासै रायजोआवनो फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै गोख्रों नाजागासिनो दं। द'थि खौराङाव दङ अरुणाचल पुलिसआ आसामनि डिक्रंनि साखाथियाव सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे ड्राग्स साप्लायारखौ हमदों। नाहरलागुन पुलिसआ आसाम पुलिसनि हेफाजाबजों अपारेशन डन 2.0 नि सिङाव मोनसे गिदिर जाफुंसारनायाव सासे गाहाय ड्राग्स जगायग्राखौ खादोंमोन। बे हमनाया नाहरलागुन पुलिस थानायाव रेबथुमजानाय मोनसे सोलिबाय थानाय NDPS एक्टनि गसरजों सोमोन्दो दं। बे अपारेशना 28 एप्रिल खालि आसामनि डिक्रं दैमानि रुगुंनि साखाथियाव ब्रह्मपुत्र नगराव सन्देह गोनां सुबुंनि न'आव जादोंमोन। मतलब आलीनि फिसाज्ला आरो आसामनि बान्दरदेवानि थागिरि 39 बोसोर बैसोनि आमिर आलीखौ 27.9 ग्रामसो लिरथायनि सन्देह गोनां हेर'इननि 20 सिसिफोरजों लोगोसे हमनाय जादोंमोन। बे जाफुंसारनाया सानै गुबुन दायनिगिरिफोर टेची लेच आरो टाना जामजानिफ्राय गोनांथार खौरां मोन्नायनि उनाव फैदोंमोन, जायफोरखौ 27 एप्रिलाव खानाय जादों। बे हरखाब सिग्रोमनायखौ इन्सपेक्टर कृष्णेन्दु देबआ दैदेनदोंमोन आरो PS नाहरलागुननि मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया हेफाजाब होदोंमोन। बेखौ SB मिहिन गाम्बो आरो SDPO ऋषि लांड'नि नायदिंनायाव खालामनाय जादोंमोन। स्निथि खौराङाव दङ पाकिस्तानखौ हेफाजाब होनानै इनस्टाग्राम पस्टआव 19 बोसोर बैसोनि फरायसाखौ बिजनीआव हमदों। 19 बोसोर बैसोनि सासे फरायसा आरिफुल आलीखौ पाकिस्तानखौ हेफाजाब होनानै इनस्टाग्रामाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनायनि दायाव चिरां जिल्लायाव खानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला बिजनीनि भौरागुरिनि थागिरि आरिफुलआ हायार सेकेन्डारि जोबथा बोसोरनि फरायसा। बिथांनि सोलिबाय थानाय बर्ड आनजादनि समाव बिथांखौ हमनानै लानाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि भिडिअ'आव ओरैबायदि आयदा दंमोन जाय पाकिस्तानखौ बाख्नायदोंमोन, जाय हायुङारि रैखाथि आरो रायजो-राजानि आबेगनि बादै जिंगा सिखांदोंमोन। बिबानगिरिफोरा दा पस्टनि थांखिखौ नायबिजिरगासिनो दं आरो जुदि आरिफुलहा गुबुन हानजाफोरजों माबाफोर सोमोन्दो दं नामा। बे केसआ जर'खायै लाइमोनफोरनि गेजेराव समाजारि बिजोंनि बिबान गोनां बाहायनायनि सायाव सावरायनाय जागायजेनदों। 8थि खौराङाव दङ ससियेल मिडियायाव पाकिस्तानखौ हेफाजाब होनानै कक्राझाराव सानै लाइमोनखौ खादों। ससियेल मिडियायाव पाकिस्ताननि हेफाजाबाव दान्थे-बिदान्थे गोनां लिरबिदां लिरनायनि थाखाय कक्राझारनि सानै लाइमोनफोरखौ खायो, जायनि जाहोनाव जिल्लायाव सोमावसारनाय सोमजिहोयो। हमजानाय सेंग्राफोरखौ दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय ब्रजखाल गामिनि थागिरि मनिरुज आली शेख आरो फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय टेकरखाथा गामिनि 23 बोसोर बैसोनि नजरुल इस्लाम होनना सिनायथि होदों। बेखौ नोजोर होनो गोनां दि सानैबो लाइमोनफोरा गावसोरनि फेसबुक एकाउन्टआव आइ लाभ पाकिस्तान लिरदोंमोन आरो पाकिस्ताननि मददआव गोबां गुबुन सारिफोरबो लिरदोंमोन। बे बाथ्राया पुलिसनि नोजोराव फैदोंमोन आरो सानैखौबो हमनाय जादोंमोन आरो मेडिकेल आनजादनि जोबनायाव जेलाव दैथायहरनाय जादोंमोन। बेफोरनि गेजेराव मनिरुज आली शेखखौ 26 एप्रिलनि मोनायाव हमनाय जादोंमोन आरो नजरुल इस्लामखौ 27 एप्रिल खालि हमनाय जादोंमोन। बेखौ गोसोखांनो हायो दि ससियेल मिडियायाव पहेलगाम जाथायनि उनाव पाकिस्ताननि मददआव लिरनायनि उनाव रायजोनि 24 जननिबो बांसिन सुबुंफोरखौ खानाय जाखाबाय, नाथाय दासिमबो माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियायाव पाकिस्ताननि फारसे गावसोरनि मददखौ फोरमायगासिनो दं।
बेबादि फोथायखेबसोफोरखौ पुलिसआ सानफ्रोमबो खागासिनो दं। पाकिस्तानखौ हेफाजाब होग्रा क'क्राझाराव सानै लाइमोनखौ खानाया जिल्लायाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।